गाइस फाइनली जों टंला मोनफैबाय नै नै जोंनिया पाइलट दाया Harmoni itu juga. Oh, माबानिफ्राय लाबोदिखो ट्रेननिफ्राय बोख्लायदो माल गारि लाखिना दोङो टाउन मेन रडखौ मोनबाय जों पुलिस पइन्ट दायो जों गेरेजाव थांगोन गारि टायार सोलायगोन आरो जों मायाव लांगोन बेखौ माइरंखौ गोजामफोराव ट्रेननिफ्राय बोख्लायदिखो गोलैगोन ना थांजाया ओइ बे सानाया गोलैगोन बायदि नांबाय आं स्पिड ब्रेकारावनो गोलैगोन इयो SBI बेंक ना जोंनि टंला टाउना बबे मोनसेयाव हैगोन ओइयाव खालामना लानांगोन गारिखौ बबेबायदि बेयावनो होगोन दा जों नै गारिखौ बेयावनो सोगोन गारिखौ बेयावनो सोलाय गारिखौ दा नै सिङाव सोगोन जोङो बे सिङाव बिथिं गंसे बानायगासिनो इन्जिन खालामगासिनो नै जोंना गारिया नै टायारफोरा दायो जोङो एल्ट'नि टायार सोलायगोन आरो ना ट्रेक्टरनिबो मोनो बेयाव नै ट्रेक्टर दा जों नैबे टायारखौ चेन्ज खालामगोन नैबेखौ बिथिं होगोन बिखौ इथिं होगोन आरो बाहेराव बिथिं जामबाय दा बिखौ इथिं होगोन फिदिंगोन आरो टायारखौ नै गासैखौ चेन्ज खालामगोन खेवबाय एक मा खालाम इन्जिन बानायो आरो नै दायो जोंनि टायारखौ खेवगासिनो इदि खेवखागोन आरो ना लाइनnya दायो बे टायारखौ बख'सिगोन आरो जोङो उननि खालामगोन नामा उननिखौ गासै ini
पावार दं बेनो Wah. Expert tayar na. Tara. दावखोनानै न' रायजो जाजोब्बाय कमप्लिट दायो जों थांसै दायो जाजोब्बाय जोंना नै गोनांसिनसो 20 टाकानि ओंखारबाय